खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिसिनि गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों बिटिसिनि मोनफ्रोमबो बियाबाव फरायसाफोरनो रांनि अनसुंथाइ होदों WPT आरो सोलोंथाइ बिफाननि गेजेरजों मोननै बिथांखि बेखेवनाय जादों मोनसेया जाबाय गियान सोरां आरो गुबुन मोनसे बिथांखिया जाबाय अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों दुखुथिया नखरनि फरायसाफोरनो 5,000 रांनि अनसुंथाइ होनाय जादों फरायसाफोरा जाहाथे मुं थिसननाय बिजाब बायनाय आरो गोनां मुवा बेसाद बायनायाव मदद मोननो हायो बेनि थाखायनो बिटिसि सरकारनिफ्राय 5,000 रांनि चेक गथायनाय जादों मैयानि सानाव गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों बिटिसिनि मोन 40 बियाबाव गावगाबागाव बियाबनि MCLAफोरा गोनांथि जानाय गुन गोनां फरायसाफोरनो 5,000 रांनि चेकखौ गथायनानै बिथांखिखौ बेखेवदों गुबुन फारसेथिं अनसाय बिथांखिनि गेजेरजों लामाफोराव फिसा गला होनाय जायफोर बिथांमोनहा सानसेयाव 100-200 रां आरजियो बिथांमोननोबो 5,000 रांनि चेक होनो थांखि लादों बिटिसिनि EM अरुप कुमार दे बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों सा 9,200 फरायसाफोर आरो अनसाय बिथांखिनि गेजेरजों सा 9,200 गासै सा 18,400 नो अनसुंथाइ होनाय जागोन होननानै फोरमायथिदों कक्राझार जिल्लायाव आसाम पुलिसनि एनकाउन्टार खालामनायजों जिउ खोमानांनाय सानजुला औवारिया NLFBनि सोद्रोमामोन कक्राझार जिल्ला आरो सनितपुर जिल्लायाव आसाम पुलिसा 3 बर'नि सायाव एनकाउन्टार खालामनायखौ लानानै NLFB आफादा खौरांगिरि मेल खुंदों NLFB आफादनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमानि सरलपारा उल्टापानियाव एनकाउन्टार खालामनायजों रुंसारि जानाय गसाइगाव महकुमानि 22 बोसोर बैसोनि सानजुला औवारि अदेबानि W सान्थोबा NLFBनि सोद्रोमामोन नाथाय सनितपुर जिल्लायाव एनकाउन्टार खालामजानाय सानै बर'आ NLFB आफादनि सोद्रोमा नङा NLFB आफादनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 28 मार्च 2022 मायथाइयाव NLFBनि डिजिगनेटेड केम्पआव जेनेरेल आरो काउन्सिलनि जथुम्मा जादोंमोन जेराव समाज बेरेखा खामानि मावनायाव आखाइ थानाय माखासे NLFBनि सोद्रोमाफोरखौ आफादनिफ्राय होखारनाय एबा एरख'नाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों आरो एरख'जानायफोरनि फारिलाइयाव सानजुला औवारि अदेबानि W सान्थोबबो दंमोन W सान्थोबनि अनगायैबो एरख'जानाय सोद्रोमाफोरनि माखासेनि मुङा जाहैबाय फारियै गेवलां बसुमतारी B गनायथि D फोसाबग्रा अनिमेश बसुमतारी B अन्थाव आरो माखासे फोरमायथिबावनाय बायदिब्ला बिथांमोनहा माखासे सान सिगांनो छुट्टियाव न'फारसे थांदोंमोन नाथाय केम्प फारसे गिदिंबोफिनाखैमोन केम्प फारसे लिंहरोब्ला गोबां जेंना फोरमायथियोमोन बिथांमोनहा बेराफारसेथिं न'आव थांनानै समाज बेरेखा खामानि मावहैनायफोराव आखाइ होनायखौबो खौरां मोननानै गोबां खेब बुजायहरनायबो जादोंमोन होननानै फोरमायथिदों दा जायफोर सोद्रोमाफोरा समाज बेरेखा खामानियाव आखाइ दङ बिथांमोनखौ बिटिसिनि IGP कक्राझारनि SP एडिशनेल SPआ कक्राझारनि NLFB केम्पआव फैनानै सानबानि सम होफैदों सानबासिम अपारेशन खालामथ'नाय नङा होननानै खोथा होदों सानबानि गेजेराव गावखौ गथायफैयाब्ला एबा पुलिसजों सावरायफैयाबा अपारेशन खालामगोन होननानै फोरमायथिलांदों होननानै बुंथियो NLFB आफादनिफ्राय लोगोसे NLFB आफादनि मुङाव समाज बेरेखा खालामथ'नो नाङा आरो रायजो राजाफोरखौ गोजोनै थानो हो होननानैबो खावलायहरदों NLFB आफादनिफ्राय बिथांमोना फोरमायथिदों दि आफादनि सोरखारजों सावरायलायनाया आवगायगासिनो दं नाथाय माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिबाय थायो बेफोरनि अनगायैबो केम्पआव गोबां जेंनाफोर दङ आसाम सोरखारनिफ्राय रां सौफैयोब्लाबो बेयो मोननै केम्पखौ सामलायनायाव थोजासे नङा गुबुन फारसेथिं बिटिसि सोरखारनिफ्राय जेबो मोना बेनिखायनो बिटिसि सोरखारा मदद होआब्लाबो जाहाथे हेंथाबो दाहोथों होननानै खावलायहरो NLFB आफादनिफ्राय जुलि लानानै खैफोद जुलि जाखांनायनि उनाव गहेनाजों लोगोसे रां लानानै खारदों हिन्जाव गोदाना बे जाथाया सनितपुर जिल्लायाव जादों सनितपुर जिल्लानि भेलागुरि गामिनि सजल दासजों जादों बे जाथाया फोरमायथिनाय बायदिब्ला सजल दासआ हटेलाव खामानि मावोमोन आरो बिथाङा थांनाय 2 फेब्रुवारियाव प्रनिता माजुमदारजों जुलि जादोंमोन नाथाय थांनाय 30 मार्चआव प्रनिता माजुमदारा 1,50,000 रांनि गहेनाजों लोगोसे रां लानानै गावनि सिगांनि मोजां मोननायजों खारफिनलांदों सजल दासआ फोरमायथिनाय बायदिब्ला गाव खामानि मावग्राब्लाबो बिसिखौ जेबो खस्थ' होबोआखैमोन आरो अनोमोन बेबायदियैनो खामानि मावनो थांनो ओंखारनायनि सिगां बिसिनि आखायाव 64,000 रां होलांदोंमोन बेखौ खाबु लानानैनो प्रनिता माजुमदारा 1,50,000 रांनि गहेनाजों लोगोसे गासैबो रांखौ लानानै गावनि सिगांनि मोजां मोननाय अनजालुजों खारखुमा लांफिनदों बे जाथायखौ लानानै राहा गोथे जानाय फिसाय सजल दासआ दा बिसिनि हेंथायै पुलिस थानायाव FIR होबाय
नागालेण्डनि मन जिल्लानि अटिं गामियाव आसाम राइफला गोरोन्थियै सा6 सरासनस्रा सुबुंफोरखौ उदखारिनि सन्देहआव गावथारनाय जाथायनि 4 दान उनाव फिन आसाम राइफला गोरोन्थियै 2 सरासनस्रा सुबुंफोरखौ गुलि गावदों। बे जाथाया अरुणाचल प्रदेशनि तिराप जिल्लायाव जादों। तिराप जिल्लानि चाचा गामियाव जादों बे जाथाया। आसाम राइफलजों गुलि गावजानाय सानैनि मुङा फारियै नकपुआ वांपेन 28 बोसोर बैसोनि आरो रामवां वांसा 23 बोसोर बैसोनि। रिपर्टनि बायदिब्ला बिथांमोनहा दैमायाव ना हमनानै न'फारसे फैगासिनो दंमोन। बेयावनो आसाम राइफलनि जवाना उदखारिनि सन्देहआव बिथांमोननि सायाव गुलि गावदों। आसाम राइफलनि गुलि गावनायजों बिथांमोनहा जिउ रैखा मोननो हादोंब्लाबो गोब्राब जोखोम जादों। उनाव बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसनदों। दाय गैयै सरासनस्रा सुबुंफोरखौ सन्देहआवनो गुलि गावलाबायनाय जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा आसाम राइफलनि जवानखौ बेंखननानै गोबां सोंथि खालामनायजों लोगोसे गावसोरनि खुद्रिसारनायखौ दिन्थिदों। उनाव जाथायखौ आसाम राइफलनिनो गोरोन्थि होनानै सिमान लादों आसाम राइफलनि मेजरा। लोगोसे जोखोम जानाय सुबुंफोरनो फाहामथायनि खरसा होनो राजि जानायजों लोगोसे नखरनि सुबुंफोरनोबो अनसुंथाइ होनो रादाय होदों बिथाङा। मख'नो गोनांदि नागालेण्डनि मन जिल्लायाव आसाम राइफलनि जवानफोरा उदखारिनि सन्देहआव खामानि मावनानै न'फारसे फैबाय थानाय सा6खौ गावथारदोंमोन। उनाव बे जाथायखौ लानानै दावराव दावसि जानायाव सा9खौ फिन गावथारबावदों आरो बे जाथायाव आसाम राइफला गासै सा14खौ गावथारदोंमोन। श्रीलंका हादराव इमारजेन्सि फोसावबाय। श्रीलंका हादराव रांखान्थि आंखाल जादों। रांखान्थि आंखाल जानायनि थाखाय फारफ्रोमबो बिथिङाव आंखालाव गोग्लैनो गोनां जादों श्रीलंका हादराव। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला हादराव गोनांथार जाग्रा आदार, माइरं, दालि बायदिनि आंखालाव गोग्लैनायजों लोगोसे गेस, मुलि, पेट्रल, डिजेल, केरासिन बायदिनिबो आंखाल जादों। मुवा बेसादनि बेसेनफोरा अख्रां नांदों। मुवा बेसाद बायनो थाखाय सुबुंफोरनाव रां गैया आरो खायसेनाव रां दंब्लाबो बायनो थाखाय मुवा बेसाद गैया होननानै फोरमायथिदों। दान बान्था मोननो हायाखै, मोब्लिब थाया, जायनि थाखाय कमिउनिकेसन खालामनायावबो जेंनायाव गोग्लैदों होननानै फोरमायथिदों। श्रीलंका हादरा उदांस्रि मोननायनि उनाव बेबायदि आंखालाव गोग्लैफेराखैमोन आरो आंखालाव गोग्लैनायनि जाहोना हादरा दाहार थानायजों लोगोसे हादरनि प्रेसिडेन्ट गटाबाया राजापाक्साया हादरखौ मोजाङै सामलायनो रोङैनि थाखाय कभिड-19नि थासारि, गुबुन हादरनिफ्राय मुवा बेसाद बायनो थाखाय रां गैयै बायदिनि थाखाय जादों होननानै फोरमायथिदों। जायनि थाखाय प्रेसिडेन्टनि न'खौ खेबले खेबले गाग्लोबनो नाजादों नोगोरारिफोरा। बेनि अनगायैबो गंनै आर्मिनि बासखौ अन्थाइ खुबैदों आरो गंसे बासखौ अर सावनानै होदों रागा जोंनाय नोगोरारिफोरा। नोगोरारिफोरनि खुद्रिनायखौ होबथानो थाखाय आर्मिफोराबो आसु गेस बायदि बाहायनो गोनां जादों। श्रीलंका हादराव थासारिखौ सामलायनो थाखाय 36 घन्टानि कारफिउबो होनो गोनां जादों आरो हादराव प्रेसिडेन्टआ इमारजेन्सि फोसावबाय। श्रीलंका हादरनि आंखालाव मदद होनो थाखाय भारत सरकारा 40,000 मेट्रिक टन डिजेल दैथायहरदों आरो भारतनि फालांगिरिफोराबो जानाय आदारनि आंखालाव मदद होनो थाखाय 40,000 टन माइरं दैथायहरदों। पेराग्लाइडिं गाखोनायाव जाब्रबथायजों सानैनि जिउ खहा। बे जाब्रबथाया सिक्किमनि लाचुं ओनसोलाव जादों। लाचुंनि भिउ पइन्टआव ईशा रेड्डी 23 बोसोर बैसोनि आइजोआ दावबायनो थांनायाव मिथिंगानि समायना नुथायखौ नायनो थाखाय पेराग्लाइडिंआव गाखोदोंमोन। नाथाय पेराग्लाइडार अदेबानि पेराग्लाइडिं बिरहोग्राया हरखाबै पेराग्लाइडिंनि थारफोराव फानफ्रबजादों, जायनि थाखाय बिथांमोनहा मोनसे दाहार दैयाव गोग्लैहैदों। दैनि दाहारनिफ्राय रैखा मोननो थाखाय बिथांमोनहा दैयाव थानाय अन्थायाव हमथानानै जिउ रैखा खालामनो नाजादोंमोन। लोगोसे खाथि खालानि सुबुंफोराबो बिथांमोनखौ रैखा खालामनो नाजादोंमोन। नाथाय गोब्राब दैनि दाहार जानायनि थाखाय बिथांमोनखौ रावबो रैखा खालामनो हायाखै। गुबुन फारसे बिथांमोनहाबो दैनि दाहाराव थावरिनो हायाखै। उनाव आइटिबिपि पार्सनेलफ्रा ईशा रेड्डी आरो पेराग्लाइडिं सालायग्रा सानैनिबो गोथै देहाखौ दैनिफ्राय बोखांदों। बाक्सा कर्टआव सुप्रिम कर्टनि पाइलट प्रजेक्टनि सिङाव ई-सेवा केन्द्रखौ बेखेवबाय। ई-सेवा केन्द्रनि गेजेरजों बिजिरसालियाव फैयालासेनो रायजो राजाफ्रा केसनि सोमोन्दै मिथिनो हागोन, जेरै केसनि स्टेटास, केसनि अक्ट', सार्टिफाइड कपि एप्लाइ खालामनायनिफ्राय लानानै जाजमेन्ट, ई-फाइलिं आरो अनलाइन एप्लिकेशन बायदि बायदिखौ मिथिनो हागोन, जायजों रायजो राजाफोरनि गोबां मदद जागोन। इन्डिया नेपाल पेसेन्जार ट्रेन सार्भिसा जागायबाय। भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो नेपालनि प्राइम मिनिस्टार शेर बाहादुर देउबा बिथांमोनहा बे सिमा बारनाय पेसेन्जार ट्रेन सार्भिसखौ मैया बेखेवनानै होबाय। आरो बे पेसेन्जार ट्रेन सार्भिसा भारतनि बिहारनि जयनगरनिफ्राय जागायजेननानै नेपालनि जनकपुरनि कुर्तासिम खारगोन। भारत आरो नेपाल हादरनि गेजेराव पेसेन्जार ट्रेन खारनायजों मोन्नैबो हादरनि गेजेराव सोमोन्दोआ गोरा जागोन होननानै बुंथिदों इस्ट सेन्ट्रेल रेलवेनि चिफ पाब्लिक रिलेशन अफिसार वीरेन्द्र कुमार बिथाङा।
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों